Good morning लोगोफोर नै दिनै जों मर्निंआव फैदोंमोन ओमफ्राय खाथियावनो सट फुजा जागासिनो आरो सट फुजा नायलांनो हाबबाय लोगोफोर दा फुंनि 5टा जादों आरो लोगोफोर नै जि मोजां साजायदो ओमफ्राय लोगोफोर नायदांबाय था भिडिअखौ जोबजासे नोंथांमोनखौ आं खिथिलांबाय था नै लोगोफोर फुख्रिया गंसे गिदिंना मानसि जाजोबदों आरो नै ओरैबायदि गोदोर फुख्रिया लोगोफोर नायै नोंथांमोना नुगासिनो ओमफ्राय गासिबो लाइन बिदिनो आरो फुजा खालायगासिनो लोगोफोर नै इथिं फुख्रि जिंबो साजायना दोनदो आरो बेयाव 8 आगस्टनि बनायदो क्रिकेट गेलेग्रा नै क्रिकेट खेलुवे बनायनानै साजायना दोनदो बेबायदि लोगोफोर इथिं नुदो दैयाव खाथाम हिन्जाव हाबनाय नुगासिनो ओमफ्राय बिसोरो फुजा होगासिनो ओमफ्राय आरो इथिं बोरियावबो बेयावहा माबा थालिर बायदिसिना होनानै खरा होदो आरो बिसोरो फुजा खालायगासिनो बोरियावहा गथ'फोरानो इथिं गेलेगासिनो दैयाव हाबना